नोंथांमोना पावार डाइरेक्टराव भिडिअ एडिट खालामो नङा होमबा बेयाव भलिउमखौ नोंथांमोना भिडिअ जोबहांनायाव लासै बोरै खालामगोन जेनेबा बेयाव अपसन बेबायदि होआखै जेनेबा काइनमास्टार एपआव होदों आरो जेनेबा भिडिअ एडिटआव जेनेबा जेरै भिडिअ जोबहांनायाव लासै खालामनांगौ मिउजिकखौ बेबायदि आरो जेनेबा बिदिखौ माने काइनमास्टाराव होदों आरो ओमफ्राय पावार डाइरेक्टराव बेबायदि अपसन होआखै नाथाय जोङो बोरै मा आइडियाजों जों खालामगोन सोरबा जुदि पावार डाइरेक्टर एपखौ इउज खालामोबा माने बियो मोजाङैनो नायना लाबानो जाबाय जेनेबा रोङाब्ला आरो जेरै आं हमना ला नै पावार डाइरेक्टर एपखौ आं अपेन खालामबाय पावार डाइरेक्टर बियो एबा मा फैखोलै पावार डाइरेक्टर एप बेयाव जोङो गेजेराव थुना होबाय गेजेराव थुना होनायाव बेयाव जोङो प्रजेक्ट जेनेबा जिखुनु माबा मोनसे लिरनानै अके खालामबाय अके खालामनायनि उनाव जों जायखिजाया मोनसे भिडिअ जेरैहाय नों मा भिडिअ नों मिउजिक सोनो नोंनि भिडिअ रेकर्ड खालामखाना दंखायो बेखौ जेनेबा जों लाबोबाय आरो बेयाव हमना ला आङो नैबे मोनसे भिडिअखौ लाबोदो बे मोनसे भिडिअ बेयाव बै गोजौआव प्लेयाव थुना होबाय फैबाय अब्ला जों बेनि भलिउमखौ जों खम खालामजोबनोसै जेनेबा हमना ला जों बेलेग माबागोन आरो मिउजिक सोगोन आरो जेनेबा हमना ला बेखौ जों खम खालामजोब्बाय बेनि मिउजिकखौ बेयाव मिउजिक जेबो गैला नै उनाव ओमफ्राय जोङो दा बेखौ बेलेग मिउजिक सोनानै जोङो बे लास्टआव जोबहांनायाव माने लासै जालांनाय नांगौ नालाय उनाव ओमफ्राय बेखौ जों माबोरै खालामगोन जोङो सिगाङो नैबे मिउजिकआव नैबे गोजौनि खनायाव नैबेयाव थुना होनायनि उनाव नैबे मिउजिकआव थुना हो बेनि उनाव नों जिखुनु माबा मोनसे मिउजिक सेलेक्ट खालामदो आरो बेयाव बिदिहाय ओमफ्राय उनावहाय आं दा बेबायदि मिउजिक एखेसो नालाय आं माने ओरैनो भइस माने रेकर्ड खालामनानै होगोन आरो जेनेबा आं बिदि मिउजिक होथ'ला जेनेबा भइसआवनो थुनोसै आङो नैबे भइस अभाराव थुना होबाय बेयाव रेकर्ड खालामसै आङो दानिया जोंनिया जाबाय रेकर्डआ जों दा प्ले खालामनानै नायनो हासिगौ जब से तुझे देखा दिल में कोई आरा जायखिया बेयो जाबाय बेखौ जोङो मा खालामसिगोन दानिया बेखौ जोबहांनायाव लासै खालामनांगोन नालाय बेखौ जोङो जिखिनि बेबायदि जोबहांनाय खाथियाव लाबोनानै नैबे भइस रेकर्ड खालामनायाव थुना होबानो जाबाय थुना होनायनि उनाव जोङो मा खालामगोन नैबे गेजेरनि सिनाव थुना होदो होमबाथाय बेयो दानस'नाय जागोन बेयाव थुना होबाय दानस'बाय जोङो दानस'नायनि उनाव जोङो भलिउमखौ नैयाव थुफिनबाय नैखिनिया दानस'जाबाय नालाय उनाव जोङो बै गोजौनि पेन्सिलाव थुबाय थुनायनि उनाव नैबे भलिउमाव ओमफ्राय जोङो एसे लासै होबोबाय लासै होनानै आरो एसे ओरै आवगायबावनानै बेयाव दानस'लायदो गेजेरनियाव थुलायदो बेनि उनाव ओमफ्राय जोङो नैखौ थुफिनलायदो ओमफ्राय बेखौ भलिउमखौ जोङो आरो लासै खमायबावलायदो बिदिहाय उननि उनाव आरो एसे आवगायनानै आरो दानस'लायदो बेनि उनाव आरो बेयाव थुफिनलायदो ओमफ्राय उनाव पेन्सिल बायदियाव थुलायदो भलिउमाव थुलायदो बेखौ लासै खमायलायदो बिदिहाय बेबायदिहाय खालामलांबाय थादो आरो नोंथांमोना जेनेबा बेबायदि खालामलांबाय था उनाव ओमफ्राय दानस'लायबाय आरो भलिउमखौ खम खालामलायबाय लासैनो ओरै खम खालामथारबाय आरो जेनेबा ओरै लासै उनाव ओमफ्राय जों दा प्ले खालामनानै खोनासंसै नायदो जब से तुझे देखा दिल में कोई आराम नहीं जैसे होठों पे नै जाबायना बेबायदि आयदाजों नोंथांमोना जिखिनि माने नांगौ बेखिनिखौ नोंथांमोना बेबायदिहाय दानस' लासै भलिउमखौ खमायलांनानै बेबायदिहाय खालामनो हागोन आरो होमबाथाय भिडिअजों ग्रोब मिलायहैबाय जेनेबा भिडिअआबो ग्रोब जोब्बाय मिउजिकआबो ग्रोब लासै जोबलांबाय